हेलो लोगोफोर, नोंसोरखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे फरायहरनाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों बारदै सिख्ला। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों सुस्मिता बर', ग्रुप डेन्सखौ खालामदों संगिता, रनजिमा, सेना, सिदोमा, मनिषा। मेथाइखौ रोजाबदों मावनाथ स्वर्गियारि। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय MS प्रडाक्शनाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।